सेबाजों खुंजानाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। सेबाजों खुंजानाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव टप 10 मासियाव उथ्रिसारनाय गुनगोनां फरायसाफोरखौ तामुलपुर जिल्ला एबसु आरो कुमारिकाटा दखरा एबसुनि जथायै बानजायनायाव बरायनाय जायो। पाटकेजुलि गोजौ फरायसालिनि लांगोना मोखाङाव तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिनि गेवलां मेल सामलायनायजों एमएलए जलेन दैमारिया बरायनाय हाबाफारिनि मेलखौ बेखेवनानै होयो। बे बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आखान्थि गाहाय नेतानि दिनेश ब्रह्म गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फरायसाफोरनि इयुन जिउ दानायनि बागै गुवारै बिबुंथि होयो। तामुलपुर जिल्ला एबसु आरो कुमारिकाटा दखरा एबसुजों खुंजानाय बे बरायनाय हाबाफारियाव दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि कनिन्द्र नार्जारि, समाज सिबियारि बलराम बर' मोनजों लोगोसेयैनो गोबां आलासिफोरा बाहागो लादोंमोन। दिनै 14 मे बर' बिजों सान आरो दुलाराय बर' माहारियानो दिनै 14 मेखौ बर' बिजों सान महरै जों फालिदों। जों बयबो मिथिगौ 1923 मायथाइनि 14 मेआव बर' बिजोङा गुदि फरायसालियाव सोमजेनदोंमोन आरो फैयै फैयै देग्लाय बियो 2024 मायथाइयाव 61 बोसोर जाफैबाय आरो बे आबुं बोसोराव जाय गेदेमा बिथांमोना बर' रावखौ बर' बिजोंखौ दिनैनि बे थासारियाव लाबोबाय, आं बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै साबायखर बावहरबाय। आरो दिनैनि बे जारिमिन सानावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ आरो बे बर' बिजोंनि फरायसालिफोरनिफ्राय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसाफ्रा मेट्रिक परिखा लिरनानै सेथि थाखो उथ्रिसारनानै जिल्लानि मादावनो टप 10 मासिखौ उथ्रिसारनो हादों, मोननो हादों, बिथांमोना दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बरायदोंमोन आरो बे हाबाफारियाव आं फैनानै फरायसाफोरजों लोगो हमलायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं बिनि थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ जों अरायबो फोथायो जे बर' हारिखौ जौगाहोनांगौब्ला, बर' हारिखौ दावगाहोनांगौब्ला मोनसेल' हाथियारजों जों दावगाहोनो हागोन, बेनो जाबाय सोलोंथाइ। बेनि थाखायनो नेलसन मेन्डेला बिथाङा मोनसे बाथ्रा बुंलांदों, एडुकेशन इज द मोस्ट पावारफुल वेपन व्हिच वी कैन यूज टू चेंज द वर्ल्ड। माने बुहुमखौ जुदि सोलायहोनांगौब्ला मोनसेल' हाथियार दङ, बे हाथियारानो जाबाय सोलोंथाइ। आरो जोंबो सानो बर' हारिखौ जुदि सोलायहोनांगौब्ला, बर' हारिखौ जौगाहोनांगौब्ला जोंनि सोलोंथाइनि बिथिङाव जों जौगानांगोन। जों सानदों दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्राय जों सानदोंमोन बर' हारियाव सोलोंथाइनि हारा बेसेबां दङ। 2002 मायथाइयाव जों जेब्ला 18 लाख पपुलेसनखौ लानानै जों सानदोंमोन, बै समाव नुदों बर' हारियाव सोलोंथाइ रोंनायनि हारा अनलि 20%। बेखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद जिंगासिदोंमोन आरो जोङो बेखौ लानानैनो गोबां जोङो मावथांखिबो लानानै जों खामानि मावै जों नुबाय। आथिखालाव जों जुदि सानफिनोब्ला जों मोननो हागोन बर' हारिनि सोलोंथाइ हारा 40निफ्राय 50%। थारमाने जोङो 50% बर'फ्रा दायो सोलोंथाइयाव जोङो रोंखा राखा जाबाय। बे जोंनि थाखाय जथेस्थ' नङा। जों आसामनिखौ नायोब्ला जों नुदों आसामनि सोलोंथाइ हारा जाबाय 89.5, माने 90%आनो आरोखि। दा जों जुदि आसामनिजों समब्रा समब्रि जानांगौब्ला जोंनि बर' माहारियावबो सोलोंथाइनि हारा बांनांगोन। बेनि थाखायनो जोङो जोंनि फैबाय थानाय बर' बिजोंनि फरायसाफोरखौ आरोबाव जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानानै आरोबाव आखा फाखा जानो हानायनि थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइयाव जों गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै जों साइकेल सालायदोंमोन आरो बिनि उनाव जों सालाय बिमा बिफा, जों फोरोंगिरि, फरायसाफोरखौ लोगो हमना जों सावरायलायदों आरो 2021 मायथाइयाव जोङो आरो गोदान मोनसे जों मावथांखि लादों। बे मावथांखियानो जाहैबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो बेखौ लानानै फैबाय थानाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा 5 बोसोर जोङो सोलोंथाइनि बिथिङाव जों खामानि मावगोन आरो सोलोंथाइनि बिथिं खामानि मावनानै जोंनि बर' फरायसाफ्राबो आथिखालाव जों नुदों गुबुन हारिनि फरायसाफोरजों समब्रा समब्रि जुजिलायनो हानाय जि गोहो जोंनि फरायसाफोरनावबो दङ। मोजां पारसेन्ट लानानै जोङो उथ्रिसारनायखौ जों नुदों। आरोबाव जोंनि फरायसाफ्राबो बांसिन जौगालांनो हाथों, बे थांखियानो फैबाय थानाय 5 बोसोराव जों दुलाराय बर' फरायसा आफादा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि बेखौ लानानै जों गामि गामि थांगोन, बिमा बिफा, फोरोंगिरि, दिथागिरिजों सावरायगोन।
बे बेलायाव आं गासै बर' हारिनि जायफोर आफादफोर दङ, बर' हारिनि जायफोर सानसुमै दङ, जायफोर दिथागिरिफोर दङ, फोरोंगिरिफोर दङ, फरायसाफोर दङ, नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखियाव मदद होनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुनाय बर' हारि गेरेमसा माहारि दानाय, बे सिमांखौ मोगथां महराव आबुं महरै जाफुंनायाव बयखौबो मदद होनो थाखाय खावलायहरबाय। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफाद हिसाबै जिहेतु एबसुआ मोनसे जायखिजाया खामानिखौ जोङो बर' हारिनि थाखाय मावगासिनो थायो, नाथाय बिनि गिबि खामानियानो जाबाय सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनाय। दा तामुलपुर जिल्ला हिसाबै जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जिहेतु केरियारनि सायाव जोङो खामानि मावगोन। बेजों लोगोसे जि फरायसा बिथांमोना गाव इयुनाव मा जानो माने थांखि लादों, बै थांखिफोरखौ नायनानै जोङो एक्सट्रायै जि केरियारनि सायाव जोङो खामानि मावनो थाखाय जायफ्रा डक्टर जानो गोसो दङ, जायफ्रा इन्जिनियार लाइन थांनो गोसो दङ, जों बेबायदि थख'-थख'यै जोङो हाबाफारि लानानै जोङो खामानि मावनो थाखाय आखायाव लानो सानदों। बेजों लोगोसे जोंनि जि मोनसे फरायनायनि बिथिङाव जि मोनसे मोजां आबहावा, बेखौ लानानै जोङो माने सोलोंथाइनि बिथिङाव जोङो खामानि मावनो थाखाय थांखि लादों। दा बेनिखायनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफाद हिसाबै जोङो खावलायगोन जे खालिबोल' बेवहाय दुलाराय बर' आफादा खामानि मावोब्लानो जानाय नङा। बेनि थाखाय जोंनि गार्जेनफोरखौ जोङो आरोबाव बेनि बिथिङाव नोजोर होनो थाखाय बा जेरैबायदि मोनसेल' बाथ्राखौ आङो दिनै खावलायगोन, सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारि हिसाबै बा बर' फरायसाफोराबो जोबोद टेलेन्ट फरायसाफोरा दिनै फैबाय। नाथाय जि समाव खान्थिया फैनायनि उनाव फरायनायनि जि मोनसे जांख्रिखांनाय बेबो फैदों। नाथाय मोनसेल' बाथ्राखौ आङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय खावलायगोन, जि मोनसे जोंनि लाइमोन इयुन जेनेरेसन क्लास 9, 10 फरायनाय, हायार सेकेन्डारि फरायनाय, बेनि मोनसेल' दिनै साग्लोबनाय बेरामा जाबाय जि ड्राग्स, जि मबाइल। बेनिफ्राय जुदि जोङो जानगार खालामनो थाखाय दुलाराय बर' आफादा जोङो तामुलपुर जिल्लायाव अराय सम जोङो बेनि थाखाय जोङो खामानि मावनो आखायाव लागोन। बेनि थाखाय जोङो गार्जेनफोरखौ जों कनसियास खालामगोन, सांग्रां खालामगोन। बेनि थाखाय जों एवारनेस हाबाफारि लागोन, जोङो फोरोंगिरिफोरजों सावरायगोन, गार्जेनफोरजों सावरायगोन, जोंनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनजों सावरायगोन। आरो बेबायदि हाबाफारिफोरखौ लानानै खामानि मावनो थाखाय दिनै तामुलपुर जिल्ला एबसुआ थिरांथा लादों।